खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलनि गेजेरजों बरायबाय। भिडिअ होनो हायि आं गोबाव सम जाबायमोन, बाट आं दिनै गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। जायफोर बिथांमोना नायनो गोसो दं फारियै नायलांनो हागोन। बाट भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोननि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंनो सानदों। नोंथांमोनहा अननानै गाज्रि कमेन्ट्स खालामनो नाङा। दिनैनि भिडिअआ कारेन्टनि सोमोन्दै जागोन। मानोना कारेन्टनि खामानिया जों हिन्जावफोरनि थाखाय गोब्राब जायो। बेनिखायनो आं जाखिनि रोंगौ बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो नागिरदों। स' बिदिब्ला जागायनोसै भिडिअखौ। दिनैनि भिडिअआ जागोन बेड सुइच, सिंगेल बेड सुइच वायारिं। सिंगेल बेड सुइचखौ माबोरै जइन खालामो बेखौनो आं दा खालामनो नागिरदों। सुइच, होल्डार, वायार, टेस्टार, वायार काटार, प्लायार्स। स' आं दा सिंगेल बेड सुइचखौ माबोरै कानेक्सन खालामो आं बेखौनो खालामनो नागिरदों। बेयो मोनसे बाल्ब, मोनसे होल्डार, ओमफ्राय 2 पिन प्लाग, ओमफ्राय मोनसे सुइच। कारेन्टनि खामानि मावनो थाखाय फार्स्टआवनो जोंनो टेस्टारनि गोनांथि। नियन टेस्टार, बेजों कारेन्ट चेक खालामो, बेजों खेवजायो आरोखि बेजों। ओमफ्राय स' फार्स्टआवनो आङो होल्डारखौ कानेक्सन खालामग्रोनोसै। माबोरै खालामो? बाव मोननैबो पार्टआ खेवजायो, गोजौनियाबो आरो नैबे गाहायनियाबो खेवजावो। आं गाहायनिखौ खेवबाय। ओमफ्राय बेयावहाय मोननै पिन दङ, बेयावहाय फेस मोनसे, बाव निउट्रेल मोनसे सोगोन। स' बेखौ आङो नाटखौ एसे एसे मोननैखौबो खुलिबाय, खुलिजोबनो नाङा। ओमफ्राय बेयावहाय आङो मोननै वायारखौबो सोगोन। मोननै वायारखौ फेस मोनसे, निउट्रेल मोनसेखौ आङो गोजौनि पार्टआव आं बेखौ सोग्रोबाय। बिनि उनावहाय आङो बेखौ नैबे वायार काटार, बे वायार काटारखौ बेखौ एसे हाबानो बियो गयो, सानि कभारा गयो। सिखाजों हायोबा एसे प्रब्लेम जायो, एसेल' हानानै बोबानो जायो बियो। बिनि उनाव बेखौ आं ओरै एसे एसे साफ्रेबाय। बिनि उनाव बाहाय फेस मोनसे, निउट्रेल मोनसे। दानिया बेखौ आं टाइट खालामनोसै, गनो हायैसिबां बेखौ टाइट खालामबाय। ओमफ्राय नैबे मोनसेखौ निउट्रेलखौबो आरो मोनसे पिनाव सोनानै बेखौ टाइट खालामबावबाय। जायखिया बेखौ मोनसे मोनसे सोबानो जायो, मोनसे पिनाव मोनसे गनो हायैसिबां टाइट खालामबाय। बेयो कमप्लिट जाबाय। दानिया बेखौ मारिखानोसै। जाबाय। दानिया सुइचखौ बेसेबां मेजारमेन्टआव होयो गोसोबायदि होनो हायो। बेहाय सुइच होनोसै। सुइच होनो थाखाय आं बेखौ हास'नोसै, हास'बाय। दानिया बेखौ खेवसै। बेखौ खेवनो थाखायनो बेयाव मोनसे पिन दं, बेयाव मोनसे दं, बेखौ खेवबानो जायो। खेवबाय। नै बेयाव मेगनेटिक दंखायो, स्क्रु ड्राइभारा अलरेडि सिथाबनानै फैयो। बेखौबो खेवबाय, बेबो फैबाय। बिनि उनाव बेखौ गोमानो हायैनि बेयावहाय दोनबाय। बेयावबो मोननै पिन दङ, बेखौबो एसे एसे खेवबाय। गोजौआव मोनसे, गाहायाव मोनसे पिन दङ। बाहाय आउटपुटनिफ्राय थांनायखौ गोजौआव लागायगोन। आउटपुट होल्डारनिफ्राय फैनाय थारखौ गोजौनियाव लागायबाय। बेखौ टाइट खालायफिनबाय। ओमफ्राय इनपुट मेन लाइननिफ्राय कारेन्ट बाहेरानिफ्राय हाबफैनायखौ गाहायनि पिनाव लागायगोन। बेखौ कारेन्टनि खामानिया रोंबा जोबोद इजि, रोङाबा बेनो जाया। उल्था पाल्टा होबा सर्ट जालाबायो, ब्रास जायो, बोयो। बेनि मेन मिथिनो गोनां कानेक्सना बेनो, बाहेरा मेन लाइननिफ्राय हाबफैनाया गाहायाव, आरो होल्डारनिफ्राय फैनाय आउटपुटआ बियो गोजौनियाव लागायबाय। बेखौ आं दा मारिफिनसै। कमप्लिट जाबाय।
मोननै स्क्रुखौ सोनानै टाइट खालायफिनबानो जाबाय। बेहायबो सोबाय, बेखौबो मारिफिनबाय। कमप्लिट जाबाय। दानिया ओमफ्राय बेयाव लागायबावगोन। लावद्रायनायखौ हास'नोसै आं बेखौ। बेखौबो बरननानै लाखानोसै। दाना बेयावहाय लागायबावगोन 2 पिन प्लाग। बेखौ खेवनो थाखाय नै बेहाय मोनसे नाट दङ। बेखौबो खेवबाय। बेहाय मोननै पिन दङ, बाहाय फेस मोनसे, निउट्रेलखौ मोनसे सोनोसै। जायखिया मोनसे सोबाय, बेखौबो टाइट खालायबाय। बिनि उनाव निउट्रेलखौबो सोनोसै। मोनसे मोनसे सोबानो जायो। जाबाय दानिया, दाना बेखौ लागायफिनसै। बेखौ कमप्लिट खालायनोसै। बेनि उनाव बेखौ सोफिनसै। मारिफिननोसैखौ। दानियाथ' कमप्लिट जाबायमोन। दाना बे मेन लाइननिफ्राय फैनाय कारेन्ट दङ। कारेन्टआ डाइरेक्ट बे टेस्टारखौल' सोबा जोंहा, टेस्टारखौ सोनानै बेयावहाय ओरैहाय फोनांनांगौ, नङाबा नैबे पिनाव फोनांबाबो जायो। कमप्लिट। दाना कारेन्टआ जोंदोंना जोङाखै नायनोसै। सुइच अफआव दं। नेट सोनोसै आं। हल्दार सोबाय। जाजोब्बाय। दानिया सुइच होनोसै, जोंना जोङाखै। वाव, जोंबाय। सुइच अन अफ, अन अफ। दाना कमप्लिट जाबाय। सिंगेल बेड सुइच कानेक्सनाव मेन मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि मेन लाइननिफ्राय फैनाय फेसआ हाबनानै सुइचनि गाहायाव मारिनांगौ, ओमफ्राय हल्दारनिफ्राय फैनाय फेसखौ गोजौनि पिनाव मारिनांगौ। ओमफ्राय निउट्रेलनि थारा डाइरेक्ट मेन लाइननिफ्राय फैनानै हल्दाराव, बेखौ सुइचआव होनाङा। अनलि फेसनिखौल' बाहाय मोननै जइन खालायदों। So दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। बाय बाय। थेंक इउ so much for watching. See you again. Bye.